हाला थाबायनो हाला नायलाय आथिङा मा जाजोबखो माने एखेरायैनो साननै जुथा गाननाय जाबायना ओंखायनो सेस जाजोबखाबाय माने ना आथिङा नै गैखाला सेस माने थैया सब थाबजोबखाबाय आरो ना ओमफ्राय दा ससेबो थाबायनो हाला डाइरेक्ट जग्रबलायनाय जाखाबाय आरो इ फारसेजा बारा जायाखै खिन्थु इ फारसेजा पुरा जादों आरो ना थाबायनो हाला आधा घन्टासो इनो वेट खालामनांसिगोन थाबायनो हाखाला एक कदमबो आगबारिनो हाला सेस खत्तम ओके गुड मर्निं लभ फ्रम गुवाहाटी आरो ना मैया हराव जोङो फैनानै गुवाहाटीयाव थाफैबाय ओमफ्राय मैया हरावथ' जों डनेट खालामनो थांनानै जों मोनाबो खारदों नालाय ओमफ्राय जों गुवाहाटीयाव थाबाय आरो ना गुवाहाटीयाव हरसे थानानै दायो नै जोङो जुआव बेरायनो थांनो नागिरदों ना जु ओमफ्राय भिडिअखौ आपल'ड होबाय आरो ना भिडिअखौ आपल'ड होबाय ओरैबायदि मोजां मोजां कमेन्ट फैदों आरो जि मोजां मोनदों गोसोखौ बिदि आरो ना ओमफ्राय गोबां मानसियानो बाख्नायदों ओमफ्राय बिथांमोनाबो गोबां अनदों जोंबो दुखु मोनदों आरो नुनानै थेवब्लाबो जों माने जों जेसेबां हायो जों एसेबांखौ खालामो नालाय बिदि आरो ना जायबा भिडिअखौ नुवाखै डिसक्रिपसनाव लिंकआ दं नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय दायो जुआव थांनि बेरायनो सोरबा भिडिअखौ नुवालासिनो साननो हागौ आरो ना जों फैसाखौ हैदिया होननानै रावबो जाबाय साना आरो ना लोगोफोर जों मैया हराव हैबाय ओमफ्राय होनायखौबोथ' लाखादों जोंना नोंथांमोना एकदम जोबजासे नायबासो नुगोन आरो ना होनायखौ जों मैया हरावनो मैयानो दनेटखौ खालामदों ओमफ्राय जों हैखादों आरो ना जों हरावनो सोरबा साननो हागौ बिनि भिडिअ माने फैसा होनायखौ सिगां होनानै भिडिअ लानानै आंनि चेनेलाव थांनानै नायबानो जाबाय लिंकआ डिसक्रिपसनाव दङ जायफ्रा होदों गासिबो भिडिअखौ आं होदों आरो I love Guwahati लिरनाय दं नोंथांमोना उनथिंजाय नुदों जानो हागौ I love Guwahati नै गेट बन्द ताला बन्द टिकेट 10 थाखा लागौमोन इयाव लिरनाय दं ओमफ्राय दायो गैथ'आ आरो ना खुलिथ'वाखै जानो हागौ बे हाबथ'ला जोङो जुआव डाइरेक्ट मोनहैखानोसै आरो थ' फाइनेलि दायो जोङो सिरियाखाना मोनफैबाय नोंथांमोना नायनो हासिगोन दा गोजौआव लिरनाय दं अखम रायजिक सिरियाखाना आरो उद्भिद बिगियान लिरनाय दं बै सिङाव हाबैसै फै मा नुगोनथाय फार्स्ट टाइम हाबगोनदां एबार नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय आंजों लोगोसे नायलांदो जायबा फैनो मोनाखै आंनि भिडिअ दिनै नायना लाबानो जाबाय आरो ना ओके जों हाबबाय आरो ना दायो फार्स्ट टाइम हाबदों दै माबा दं टिकेट काउन्टार नै टिकेट दाना दांलै दाना माथो गैया टिकेट दांग्रायानो गैया बै मेन गेटआव दानगोन बैयो दानगोन बैयो फार्स्ट एन्ट्रि खालामबाथाय माने इयाय नायनो हागोन नोंथांमोना इयाव लिरनाय दङ 52 रकार मुल्य माने इये गारि लाखिनायनि दामा आरो ना लघु बाहन जेने जिप कार 50 लागोन आरो ना ओमफ्राय मिनि बास बाथाय 150 लागोन ओमफ्राय बास बाथाय 150 लागोन देसुन बे स्कुटार मटर साइकेल अट' रिक्सा बाथाय 20 लागोन ओमफ्राय बाइक साइकेल बाथाय लागोन थाइबा जोंना दा जेबो गैया माखौ लागोन दा टिकेटखौ जोंना बैयो लानांगोन आरो ना गेटआव हाबबोनायावथ' गैयामोन ओमफ्राय बे गेटनिया बे साइकेल गारि पार्किं खालामनायफोरनिल' आरो ना ओमफ्राय दा हाबनायनिया नैयो जागोन खोमा नैमोन नै ब्र' नैया जागोन मेन टिकेटआ एसे एन्ट्रि जागोन आरो ना टिकेटखौ दानना लाग्रोनि होमबाना टेनसन गैयैबासो आराम नायनोसै आरो सिङाव टिकेट दानना लाग्रोनोसै माने कभिडनि थाखाय केस लाया जादों आरो ना फैसाखौ ओमफ्राय डाइरेक्ट गुगल पे बा पेटिएम खालामनानै टिकेटखौ लानांगौ ओमफ्राय दा जोंनावथ' गैयामोन नालाय नै आदा ससेनिफ्राय लाबाय जोङो ओमफ्राय बेनिफ्रायनो दानबाय ओमफ्राय जों केस फैसाखौ बेनो होबाय आरो ना ओमफ्राय दा एन्ट्रि बिदिनो ना चल' हाबलांसै नै लामाखिजा दाहाय थांनोसै फार्स्टआवनो नैखिजा थांसै आरो नैया पस्टार दं गल्डेन लांगुर माने इनि फुल डिटेल्स मिथिनोबा इयानो गासै लिरजोबनाय दं आरो ना ओमफ्राय आं दायो फरायफिनना खोन्थैला माने मार एक्साइटेड जाना दं नायनो हा इफोराव मा दं नायग्रोनि मोख्राया इयानो दं हा इया फैयो मोख्राया इयानो दं आरो ना इ न'सायाव पस्टाराव नुनाय मोख्राया बेनोमोन आरो ना नै जिरायना दं बिराद बरिया जिरायना दं नै आरो दाउफोरबो दं नै दाउफोराबो बरियानो मा दाउ होनोमोन बेखौ दाउब' गोरान नै बिरलांबाय माने ओरैबायदि क्लिन बनायना दोनदों आरो ना नै इथ' बरिया ब्र' हेल' मानै फैबाय आरो ना नै खेबलायलायबायसो दं अरलायलायदों नै जों फैफ्लानायखौसो नांलायदों ना मादो बेखौ मिथिला माने मानसिफोर फैबा देखायो खोमा माने होख्रावफ्राना देखायदो आरो ना
Bên điều khác siêu vừa đó nâng theo một nơi khẩn tí nào và lấy khẩn tí cơ đó chính có thằng nữa này mình nó ba đi này nào con khác siêu vừa nụ cơ mà trong first time giraffe nụ về người then jar kuzu gosong na dong arna okay nâng theo một này lần jabai your first time day nó ba lấy khắp rồi nụ la ba bị thêm na ever first time đi nụ cơ nào oh my god boy kuzu cả nâng theo một khẩn tí cái nào rồi thằng bên đó khát chiếu này lần jabai khát chiếu thằng nữa nào ra ní बै साइडखिजा थांबा मोजांसिन नुगोन खोमा बै साइडखिजा थांबा मोजांसिन नुगोन खोमा ए बे खाथियाव फैबाय नै खाथियाव सिट बिखुङाव गाखोनो लुगैदोंमोन आं नै खाथियाव फट' लालाय फट' oh my god सोर सोर जिराफखौ रियेलाव नुबा कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जायबा नुवाखै दिनै आंनि भिडिअ'नो नोंथांमोना नायना लाबानो जाबाय आरोना नै थांबायसैलै स' जों दायो नुबोबाय मोख्रा नुबाय जिराफ नुबाय ओमफ्राय दायो खासेवबो नुबाय खिन्थु खासेवखौ नोंथांमोननो खोन्थिनो हादियासै मानो खोन्थिनो हादिया होनबाथाय एसे गोजान जायोना ओमफ्राय वालखौबो एसे दुमथेना दोनदो एबार दायो नै मोजां दाउ दं आरोना नोंथांमोना नायब्ला नुफेरी दाउ हॉर्नबिल इसका हम लोगों ने हॉर्नबिल हमारे आगे पहले किताब था ना नायब्लानो जाबाय नै हॉर्नबिलाव दंमोन इंलिसाव दंमोन ना क्लास 10 हा नै हॉर्नबिलाव मोन्दोंमोन जोङो इंलिसाव क्लास 10 आव नायखिजाबो नुफेरी दाउ नुदों दे आं जिउआव फार्स्ट टाइम नै एथ' दाउरायसो खोमा ये सिल्वर पिजन है सिल्वर कलर का पिजन बहुत प्यारा है ना हाँ नांथाबायसो माथो नै ये क्या है अरे क्या हो गया अटक गया साइड पैरोट मेरे पास भी ब्लू एन्ड येलो दं ये माकावा बेनो आरोना दाउआ माकाव बेनो आं खिन्थु मैबो नुहुरबाय दे बैखिजा नै राम खाथियाव नायगोन आं थ' ब्र' एनिया मा दं खासेव नै खासेव नै ए बे गिदिरखा राम आंखौसो नाहरबावदो नै ए मानै माथाम दं माथो नुवाखैमोन आङो नै मानै माथाम दं बेबो मानै दं ओमफ्राय नैयाबो मासे दं आरोना आरो सिङावबा दंबावो मा दंबावो ओमफ्राय बेयो बेलेग दाउस्रि नोंथांमोना जुदि दाउस्रि नायबा नै दाउस्रि गोसोम सिङाव दाउस्रि गोसोम दं तामाम oh my god इमान किउट दाउ नायलाय बेलेग कालार बे दाउआ नै बेलेग कालार इसको प्रणाम करो लव बर्ड एंड कोकाटियल एंड बाजरीगर हाँ ये oh my god इमान गोरा नाम आरोना ये लव बर्ड एंड कोकाटियल एंड बाजरीगर इमान गोरा आरोना फरायनो रोंलायलाङा दाउफोरनि नामखौ नै निया दं हुदु दं ये हुदु माखौबा बुङो हुदु इसका नाम बोलता है ना हुदु ए बे नुफेरी दाउ नुदोंबाय आं दिनै नै बेनि नामा हुदु एसे सिगाङाव थांबावनि मा नुयो एग्जामा दं थ'लाय नोंथांमोना जुदि फैना मोनफेराखै नायना मोनफेराखै नोंथांमोना जुदि सोरबाफोर फैफेराखै आंनि भिडिअ दिनै नोंथांमोना नायदो एन दानि नामखौ मिथियाखैमोन ना इयो दं देव सागलि माने 0 नै इयो दङ लिरनाया देव सागलि होनो आरोना हारसानि होमबा इखौ बर'नि मा होनगोन नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय नैया दं देव सागलि ओमफ्राय इंलिसनि दं सेर' आरोना नैया मानि माथाम दं माथाम ए माथाम दं नै सायाव मासे दं एन इयो मानि दं आं जिबौ नायनो लुगैदों जिबौबा नुगोन ना नुवा
आवगायहाय सोरबा फैनायाव दं होन्दोंमोन आरोना अजगर जिबौ गिदिर गिदिर दायो दंना गैया नायनोसै इथिं गैला इजा बन खालामबाय दे नै बन खालामबाय इखो थांनो होनला औ बै साइडथिजा दा दायो थांनोसै दा नैखिसो थांना लागोनसै इफोरावबा मा दं जिबौ नुनायबा हामगौमोनलै अया नुगोन ओं नै धनेश नुगोन जिराफ नुगोन हलौ नुगोन प्रसान नुगोन पखी गृह प्रवेश नुगोन भालुक नुगोन घुं नुगोन ढेकियापटिया बाघ नुगोन मोसाबो नुगोन फै नैया मोसाया गोजौआव दं आरोना इखो मा होनो इ रानथेंथें मोसा जादो आरोलै नामखौ मिथिलायलाङा इखो दासो फरायना फैदोंमोन बावगारफिनबाय नै गोजौआव मानि उन्दुना दं ओइ आसोलफोर सिखारलाय एसे सिगाङाव थांबावनि मा नुबावगोनथाय गोजौआवसो उन्दुजोबना दं ओइ सिङावबो दं आरोना नै आरो लामाया ओरैबायदि मोजां आरोना नै गेजेराव फाक्का लामा बनना दोनदो इटानि आरो दंफां लाइफां फारनैखिजाबो नै वाव दा सिजोनाव फैबाथाय अनलि दाउखौल' बांसिन नुनो मोनगोन आरोना एसे खम जायो दा बायदियाव फैबाथाय 10 मिनिटर বাবে प्रवेश करिब माने 10 मिनिटनि थाखाय एलाव जों हाबनो हागोन आरो लिरनाय दं नै मात्र 10 मिनिट दोनदो अके 10 मिनिटआवनो नायना फैनोसै चुप एकदम साइलेन्ट बेहाय एकदम साइलेन्टै थानो आरोना लोगोफोर दावराय भिडिअबो लानो होआखैमोन जास्ट लाखुमादोंसो दै लोगोफोरनि दावराया नै दावराय जों दानि हाबलांनाय जायगायाव माने केमेरा एलाव गैया आरो एकदम साइलेन्टआव थांनांगौ आरोना बे दा बाहेरायाव ओंखारगलायबाय दा माने लाजालायबाय आरोना लाखुमादों मोनसे मोननै नोंथांमोना नुखादों जानो हागौ नोंथांमोननि थाखाय एनियै भालुक नुनो मोनगोन नोंथांमोना भालुक ओमफ्राय अबे साइडआव दं दा फैलाय एगजाम मानसिफोर नायदो बिथिजा दंदां स' भिडिअखौ दिनै नोंथांमोननो खोन्थिजोबनो हानाय नङा मानो होनबाथाय बिराद गोलाव जागोन आरोना ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ फैगोन दाथ' स्टार्टिंसो जादों आरो मोजां दंबावो जिराफ नुगोन जिराफाथ' नुखांबाय मा नुगोन गान्दा नुगोन जिबौ नुगोन अजगर जिबौ गिदिर गिदिर नुगोन आरोना ओमफ्राय खासेव घरियाल गासिखौबो नेक्स्ट भिडिअसो नुसिगोन आरोना पुरा धामाका भिडिअआ नेक्स्टआवसो जागोन बेथ' स्टार्टिंसो अब्ला नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थादो